दिनै जिहेतु कार्बि आंलं जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथिनि बोसोरारि जथुम्मा बेजों लोगोसे बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जथुम्मा लाफादों बेयाव जइन लाफादों बिथांमोना बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों बिथांमोननि चेनेलनि जुगै आरो जिहेतु कार्बि आंलंआ जाहैबाय मोनसे खोब बर' ओनसोल थानाय बर'फोर थानाय मोनसे ओनसोल आरो बेयाव गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा दङ किन्तु उदांस्रिनि उनाव जिफोर जोङो माबाखौ मोन्थायफोरखौ मोननांगौमोन नागरिक हिसाबै नोगोरारि हिसाबै किन्तु बेखौ मोनजोबाखै बेनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो खामानि मावदों जिहेतु जोंबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु भारत सोरखार आसाम सोरखार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो खौसेथि बर' सुबुं आफाद बेयाव मोनसे सान्थि सुक्ति जाबाय बे सान्थि सुक्ति गोजोन सुक्तिनि जोंबो मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बे सुक्तिया जाफुंजोबनायखौ जोंबो लुबैयो मानो होनना बुङोब्ला कार्बि आंलं जिल्लायाव थानाय बर'फोरखौ थांनाय बिटिसि सुक्तिनि दिनावनो 8 नम्बर दफायाव हाजोआरि मर्यादा होनांगौ हाजोआरि ट्राइबेल हिसाबै गनायथि मोननांगौ होननानै बेयाव लिरनाय दंमोन बे जाफुंदिया 17 बोसोरबो जाफुंदिया 17 बोसोरनि उनाव जिथु सुक्ति जाबाय दाख्लै थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों मोनसे बेयावबो 6.2 दफायाव बे दङ थारमाने बेखौ मावफुंजोबनांगौ होननानै जोङो भारत सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम जोंनिया नारसिननाया दङ थारमाने आरो जोङो गुबुन हारिनि जिथु मोन्थाय बेनि सायाव जों आखाइ होनो नागिरा गुबुन जातिनि जिब्लाक माबा दं सार्थ जों आघात होनो नागिरा किन्तु जोंनि सांबिधानिक भाबै जिखिनि अधिकार मोननांगौ जों मोन्थायफोर मोननांगौ संबिजित मथै बेखिनिखौ मोननांगौ होननानै भारत सोरखारनिसिम डिमान्डआ जोंनिफ्राय दंबाय थायो दाख्लै थांनाय 30 नभेम्बराव जोंना मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटि मिटिं दंमोन आरो बे मिटिङा जाबाय थायो बोसोराव खननै जायो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आरो भारत सोरखारनि नखर बिफान आसाम सोरखारनि गासैबो आरो पुलिस बिफान गासैबो लानानै जों मेल जायो आरो बे मेलाव दाख्लै 30 अक्ट'आव जानाय जितु लेटेस्ट जों बेयाव एसे खुद्रिनाय जों फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद जयैनो आरो बेयाव बिटिआर सुक्तिनि जिबिलाक दफाफोर दङ बेखौ टाइम बाउन्ड मोनसे होनानै थाबैनो मावफुंजोबनो थाखाय जोंनिफ्राय नारसिनदों आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव जितु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय दिनै बिनि गामि सोसननाय समस्ति दानाय आरो बिनि बिसायख'थिसिम बेखौ लांनो हायाखै आरो बिनि जितु बाजेट रां बावजा बे खोब खम बिबांनि बेखौ बारायनो थाखाय जोङो भारत सोरखारखौ नारसिनदों जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफाद जों थोंजोङै बुंदों जिहेतु मोनसे सुक्तियाव मोननाय भारत सोरखारा बिनि थागिदाखौ लाफिननांगौ आरो बेखौ थाब खालामना होनांगौ होननानै जोंनिया नारसिननाय थादों आरो बेजों लोगोसे जों बुंदों मोननै सुक्तियाव जायगा मोनलायनि उनावबो जितु कार्बि आंलंनि इसु बे थालांबाय थाबाय बेखौ थाबैनो सुस्रांनांगौ जिहेतु टाइमा गैया जिहेतु दिनै एमपि इलेक्सननि सिगां मोनसे बाथ्रा होबाय थादोंमोन सोरखारा आसाम सोरखार आरो भारत सोरखारा नैबेखौ दाफुंजोबनायनि थाखाय बेखौ कार्बि आंलंनि समस्याखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय नारसिननाय जादों सरकारनिफ्राय नोंथांमोना माबायदि रेसपन्स मोनदों बे लेभेलाव जोंनि पियुष गोयल बिथां नखर बिफाननि जितु नर्थ इस्टनि सेक्रेटारि बिथाङा थोंजोङै भारतनि नखर बिफान मन्त्रि अमित शाह बिथांजों रायज्लायनानै जोंनो नेक्स्ट मिटिङाव बिनि रिजाल्टखौ होगोन होननानै बुंदों आरो बेखौ जेसे हायो एसे थाब मावफुंजोबनो थाखाय बिथांमोनहा बाथ्रा होदों बिथाङा डेम'क्रेसि मोनसे जायगायावथ' सोरबाया मोनसे गोदान आफाद दानाय सोरबाया मोनसे गोदानै राजनितिक हान्जा दानाय बे गेदेर बाथ्रा नङा बे जाबाय थागोन किन्तु बाथ्राया जाहैबाय जों दिनैसिम मिथियाखै दा बबे थांखिखौ लानानै दादों आरो जोंनि जेसेबांनाखि बुद्धिजिबि मानसिफोर दङ बिथांमोनाथ' बुंदों थारमाने गोदानै आरो बर' माहारिनि गेजेराव आरो गोदानै मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसन गोनांथि गैथ'वा गतिके जों दिनैसिम मिथिङा बिथाङा राजनितिक हान्जा दादों ना मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन दायो रोखा नङाबा जों बाथ्राखौ बुंनो एसे गोब्राब मोनदों थारमाने एलिगेसन मोनसे ओंखाराबा मानसिखौ ओरैनो बोखारनो हाया आरो बिथाङा मिथिगोन बे एलिगेसननिफ्राय 1 नम्बर होबथानो नागिरनाया खौसेथि बर' सुबुं आफादमोन बेखौ मिटमार खालामनो नागिरनाय किन्तु गोरोबनो हायैयाव सरकारा बिनि सायाव जाज खालामनानै बिथांखौ बोख्लायदों गभर्नमेन्टआ रायजोपाला मोनसे सिद्धान्त लाना बोख्लायदों गिबियाव बेखौ चेयारमेननिफ्राय बोख्लायदों बे जिएम हिसाबै दंमोन मेम्बार हिसाबै दंमोन आरो दाख्लै माखासे नायबिजिरफिननानै बेखौ जिएमनिफ्राय बोख्लायबावबाय आसाम सोरखारा
गभर्नरखौ डाइरेक्सन होनो हानाय खौसेथि बर' सुबुं आफादा गोहो गैया आरो जोंनि खोथा मथे सरकारा सोलिया जों मोनसे प्रेसार ग्रुपसो गतिके सरकारा मा दाय नुनानै मानो बोखारखो बेखौ बिथाङासो मिथिगोन आरो सरकारासो मिथिगोन सरकारा ओरैनो सिएम भिजिलेन्सआ फिसा खोथा नङा सिएम भिजिलेन्सआ नांगासिनो दं बिथांनि सायाव जास्ट खालामनो थाखाय सिएम भिजिलेन्सआसो राय होगोन नंगौ नङा आरो फिसा फिसौ केसावथ' सिएम भिजिलेन्स हाबा माबा मोनसे दंखायोसो बे सिएम भिजिलेन्सआ हाबदों सिएम भिजिलेन्सआ उनाव मा रिपर्ट होयो रिपर्ट होबा नोंथांमोनानो गासिबो मिथिगोन बिथांमोना जे बुंबाय थाबावदों जे दानि गोदानै सायख'जानाय चेयारमेन बिथाङा जे गुबुन BKWCनि आन्दाराव बाहेरनिफ्रायसो चेयारमेन जाफैदों खिन्थु बे आयेन मथे मोना होननानै बिथांमोना दाबि दैखांबाय थादों बेनि सायाव फोरमायनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि गोदानै दाबाय जों बेखौ मिथिनाया मोजां बे काउन्सिला दिनैसिम गंसेबो गामि नटिफाइ जायाखै नटिफाइ जायाबा जिहेतु गभर्नमेन्टआ मोनसे इन्टारिम बडि दानानै होदों बे इन्टारिम बडिखौ सोरबा दिल्लीनिखौबो लाना दाना होनो हागौ गभर्नमेन्टनि फेभारनि मानसिखौ कार्बि आंलंनिबो जानो हागौ सोरबा बिटिआरनिबो जानो हागौ जिहेतु सिमायानो गैथ'वा गामियानो सोसन जायाखै दरसेबो काउन्सिलाव गतिके जायनिफ्राय जेरै सरकारनि फेभाराव जायफोर खामानि मावदों सरकारा मालाय बासिनानै बिसोरखौ इन्टारिम दाना होदों थारमाने थिग बिदिनो गाम्बारि मुसाहारिखौबो लादोंमोन सरकारा नङा होमबा बेखौथ' सोरबा सेलेक्सन खालामना हराखै सरकारानो मालाय सेलेक्सन खालामना दाना होदों गतिके जेला भिलेज नटिफाइ जागोन कनस्टिटुवेन्सि समस्थिफोर दागोन अब्लाना थारमाने बे उमुक समस्थिनिसो उमुक समस्थियाव गेलेनो मोना बे उमुक काउन्सिलनिसो उमुक काउन्सिलाव बे थानो मोना बे फैगोन दा बे बाथ्राया फैथ'वा गतिके बेखौ बुजिनाया मोजां बिथांमोना